खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। हुग्राजुलि दख'रा एबसुआ दुथांनि आखाइनिफ्राय 3 लाइमोनफोरखौ रैखा खालामबाय। आसाम गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनाय कमिटिनि रेबसुंखौ आसाम सोरखारा दाबो मिरुनो दैथायहराखै। कानि हेंथा सोमावसारनायाव रुंसारि जानायनि रेबसुंखौ सोरखारा दानसेनि गेजेरावनो होनांगोन। सोलिफु दाननि गेजेरावनो नागा गोजोन गोरोबथाया जानो हागौ। कलियाबराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 3 सुबुंनि जिउ खहा। पेमा कान्डुनि देहायाव कर'ना पजिटिभ। दानिया आबुं रादाब। उदालगुरि जिल्लानि पानेरि हालामनि 3 लाइमोनफोरखौ सासे दुथां सेंग्राया आश्रमाव ओंखाम संग्रा नांगौ आरो 30,000 रां दान बान्था होगोन होननानै हुग्राजुलिनि अरनबारियाव लानानै थांदोंमोन। मख'नो गोनांदि सिख्लाफोरा गावसोरखौ लांनाय जायगाखौ अरनबारि नुना आरो रावनिबो नखर नुयैलाय सेंग्रानिफ्राय आनज्रायना खारखोमायो आरो अरनबारियावनो हरसे थायो। अखानायै फुंनि समाव जायगानि मानसिफोरा हिन्जावसाफोरखौ नुसनना जायगायाव थानाय हुग्राजुलि दख'रा एबसुनि आखायाव गथायहैयो आरो लोगोसे लांग्रा दुथां सेंग्राखौबो हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हुग्राजुलि एबसुनि दैदेनगिरिफोरा हौवासाखौ हमना रायकसमारि पुलिस थानायाव गथायहैयो आरो दासिमाव लाइमोन हिन्जावसाफोरखौ नखर फारसे गथायहैबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसाम गोरोबथानि दफा मावफुंनायनि जुनै मिरु नखर मन्त्रालयजों दानानै होजानाय कमिटिया रेबसुं गथायनाया दासिम 8 दान बारलांबाय। नाथाय दासिमबो आसाम सोरखारा बे रेबसुंखौ मिरु सोरखारनो दैथायहराखै। कमिटिया गथायनाय रेबसुंआ दासिमबो रायजो सोरखारनि आखायावनो गोग्लैसोनानै दं। संसद जथुमाव दिनै बिजेपिनि रायजो सभानि सोद्रोमा समभाजी छत्रपतिया सोंथि सोंनायाव बे बाथ्राखौ मिरु नखर मन्त्रालया फोरमायथिदों। थांनाय 2019 मायथाइयाव नोगोरारि सोदांनाय आयेन एबा कानि हेंथायै आसाम नाङै गोख्रों सोमावसारनायाव सुबुंनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव आसाम सोरखारा सोलिफु दाननि गेजेरावनो रेबसुं होनांगोन। हिउमेन राइट्स कमिसनआ बे बिथोनखौ हरदों। बबेखानि बे सोमावसारनायाव जिउ गोमानाय 18 बोसोरनि देरसिन सुबुंनि नखरनो 3 लाख रां आरो 18 बोसोरनि दुइसिन सुबुंनि नखरनो 2 लाख रां खहा सुफुंनाय होनो थाखायबो सोरखारखौ बिथोन हरदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि कानि हेंथा सोमावसारनायाव आसाम नाङै सा 5 सुबुंनि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया हिउमेन राइट्स कमिसननो गांसे नालिस होदोंमोन। रिपुन बरानि बे नालिसनि उनाव थांनाय 2019 मायथाइनि 23 दिसेम्बरावनो हिउमेन राइट्स कमिसनआ आसामनि चिफ सेक्रेटारिखौ जाथायनि सायाव नायबिजिरनायनि फोरमायथि हरनो थाखाय बिथोन हरनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावबो आसाम सोरखारा जेबो खोमा सुयैनि थाखाय हिउमेन राइट्स कमिसनआ फिन गोदान बिथोन होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोलाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय नागा गोरोबथाया सोलिफु दाननि गेजेरावनो जानायनि लामायाव। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो नागा गोरोबथाया बे दानावनो जानायखौ मिजिं खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय जुलाइ दाननिफ्रायनो NSCN-IMनि गाहाय नेहाथारि थुइगालें मुइभाया दिल्लीयाव दंहैखायो आरो मिरु सोरखारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लागासिनो दं। बबेखानि सावरायनायनि थाखाय NSCN-IMनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बावैसो दिल्लीयाव थांबावदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय नागा गोजोन गोरोबथाया जानायनि सिगाङावनो बयनिबो मददखौ लुबैदों NSCNआ। नागाफोरा दाबि खालामनाय बादिब्ला बिसोरनो नांगौ आलादा फिरफिला आरो आलादा संबिजिर। बे मोननै दाबिखौ नागारनानै नागाफोरा गोरोबथा खालामनायखौ लुबैयाखै। दिनै फुङाव कलियाबराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव 3 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 3आ गोब्राबै जखम जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला जोबोद गोख्रैथिजों थांनाय गंसे टाटा टियाग' गारिया लामा सेरावनो लाखिनानै दोननाय गंसे ट्राकआव सौग्राव हैनायनि जुनै बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ नखरसेनिनो बिमा फिसा एलिसा हाजरिका आरो नयन बैश्य होननानै
सिनायथिनो हादों, नाथाय जिउ गोमानाय गुबुन सासेखौ दासिमबो सिनायथिनो हानाय जाथ'वाखै। ओरैहाय जखम जानाय गुबुन 3 सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा गोख्रैनो तेजपुर देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुखौ गिख्रंथाव कर'ना भाइरास गाग्लोबबाय। मंगलबार खालि पेमा खांडुनि देहायाव कभिड-19 पजिटिभ टेस्ट जादों होननानै सुलुङाव मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव गावनि आरो गुबुननि रैखाथिखौ नोजोर होनानै 41 बोसोर बैसोनि बिजेपि दैदेनगिरि आरो अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुआ सेल्फ आइसोलेसनआव दं। मख'नो गोनांदि गावनि देहायावनो कर'ना पजिटिभ मोननाय खौरांखौ गिबि मन्त्रि पेमा खांडुआ गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायथिदों। खांडुआ फोरमायथिनाय बादिब्ला बे समाव बिनि देहाया मोजाङैनो दं। अब्लाबो गुबुननि रैखाथिखौ नोजोर होनानै सेल्फ आइसोलेसनआव थादों होननानैबो खांडुआ फोरमायथिदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 17 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनायनि इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानोबो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। फोसावनाय। हामलायनाय बावहरनानै बयनोबो मिथिहोनाय जायोदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'खालि बानजायनो लानाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ' हलआव नायनो गोसो गुदुं नायग्रामोननि थाखाय अनलाइन बुकिं खालामनायनि राहा खालामनाय जादों। गोसो गुदुं नायग्रामोना होनांगौ खेन्दाखौ अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों जमा होनानै गावसोरनि मुंखौ थिसनहरनो हागोन। मासि बुकिंनि जोबथा खालारा जाबाय 14 सेप्तेम्बर 2020 इं मायथाइ। अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफार खालामनायनि पेमेन्ट स्लिपखौ स्क्रिनशट एबा फट' कपि खालामनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सामलाय जानबुं 7002245729 नि वाट्सएपआव एबा इमेल bodolandinkhongtv@gmail.com नि गेजेरजों दैथायहरनो हागोन। बुकिं कनफार्मेशनखौ नायग्रानि जानबुं नाम्बारनि वाट्सएप एबा इमेल एड्रेसआव दैथायहरनाय जागोन। अनलाइन पेमेन्टनि गेटवेआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com आरो अनलाइन बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों बुकिं खालामनायनि थाखाय खेन्दा जमा होनायनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय एकाउन्टनि मुं बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बेंक एक्सिस बेंक ब्रान्च बिजनि एकाउन्ट नाम्बार 91902086222730 IFSC कड UTIB 0003874 खालामदो बुकिं आरो नायफैदो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलआव बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 ट्रायेल हाबाफारि।